माबा गोलाव माबा मान लाग्राया नै माबा सुले ओइ हाब्रुसो Kalau lagi, jangan asal lagi rumah deh sih. Tidak sih tuh sih. Dia sih. Rom sih. Tunggu sebentar mana? Aji. Gerasar. Gondong mata berbetar. Bebo boy. Ma. Nih, kangkwa menurut. Hei. Sajakan tapi. Sajakan nang suni begiya. Anda kalau jangan nih, angker jauh deh ya nggak. Neng jalan boleh yang jalan sih? Di jalan. Hamar tuh jalan ini. Udah jauh ya? Mungkin terbusur ini. Gede nih perjai ini. Dia bilang neng oh, aha badan sih meli. Mata tidak kata ngeri ini adri dia kata tandra. Apa jalan sih? Oh, hap, hinjau kulai mun bay. Beda tulai menen to. Dah kali Facebook awai saya sekalian foto bihar bayang nih. Oh. Tanah foto ko naik, nama bunggar bay. Ekebare panggal bay di dari mama. Ayah. Ars hotel bay di mabak gusempon dada. Nasi pas sudah berangku. Hap. Bebo bay. Oh. Nengapa biji siapa lagi mbak? Oh. Biji jalan apa? Ani bay dia keter macam apa? Kain ya. Oh le. Jalan cuma ekebare. Ang hapu tu dah kali ho nih. Ma. Facebook kau. Somaina fasi sekalian gimana? Nuna nih. I love you honorबाय माबा गंफंना ब्ला खोमा गावराव होननानैसो बासि हरजाबाय आरो दाखालि फेसबुकआव जाबावदों दाना सिख्ला सासेखौ नुना बुंगारबाय आङो जारुवा जा समायनाखा अन्नानै जारुनि गामिखौ खोन्थागोना जागारबाय आङो दाना सिख्लाया बुंहरगारबाय बबेनि सोर फाल्थु सेंग्रा नोंलाय साला मोख्रा महर जागारबाय आंखौ आं नोंसोर बायदि सेंग्राजों रायलायनो सम गैया बोसोरसे सिगां आरो सासे सिख्लानि उन खारफागासिनो दंमोन आं जाहाथे बिनि आखल आखु महर मुस्रिखौ मिथियो दाना बिदिनो उनावहाय दाखालि बावै बुंगारबाय आं दाना आं नोंखौ मोजां मोनोलै होननानै दाना सिख्लाया बुंगारबाय आयु आं नोंखौ आदासो सानो जागारबाय हाब फाग्ला बिदि आदा आमाय आबौ बिदि बुंजोबबा सोर सिख्लाखौ हाबा लानांगौ जाखांलाय औलै दानि सिख्लाफ्रा गासिबो बिदिनो गोजासै माथो बुंबावनो बेनोथ' ओरैनोबा गामियाव आंखौ सोमोन्दो लिंनो बाखियानो गैला गासिबो फारि फारि लिंजोबथारसै बोराय महर जालांबाय ओरैनोबा अ नंगौ नामा औलै ओइ बेब्ला नोंथां औ आहा बर' सुंद' सावथुननि स्क्रिप्ट लिरनांगौमोनलै हाब मा स्क्रिप्ट बेलाय स्क्रिप्टसो दा औ स्क्रिप्ट मा स्क्रिप्ट बेखौनो लिरनोसैथ' दिनै बोथोराबो दोमैलुलुखा नोंसानावनो एखेबारे फेस्था फानानै लिरबाय थानोसै अखाबो गारबाय माथो बोथोराबो स्रां जाबाय लोगोफोरखौनो लेंना फैनोसै आं र' खबर होनानै माथो आंना साइकेल बोरायाबो माथो माराम जाना दंथारो एसे हगारनांगोन एबारो मेट्रिक पास जानायनि बिफा बोरायनिफ्राय बाइक मोननायनि आसा दङ बे साइकेल बोरायखौलाय बेसेबां हगारथावनो आंलाय गासिबो बाइक गोनां गोजाखा आंहासो गोजान गोजान लामाफोराव थांनायाव सिख्लाफोरजों मिनि जालाबायसैलै मा जाबावगोन थांसै र' लोगोफोरखौ लिंनो अ बले बाबा नोंखौ खुलुम खुलुम देग्लाय बाइक गोदानखौनो मोनथारदोंसै आं हाब आदामोन अबाव थांनो ओंखारबालायखो नै भेब्लामानाव थांनो ओंखारदों जोङो सेंग्रा फंबाय माथो नोंलाय मेट्रिकखौ पास जाबायनो औ जानायालाय पास जाबायमोनलै हा फंबायालाय मा स्ट्रिमाव लानो थांखो आदामोन आं साइन्सआवनो लानोसै नामा साइन्सआव लामारसै फंबाया औ आंना लोगोफ्रा गासिबो साइन्सआव लानो ओंखारजोबदों ए आरो लोगोफ्रा मोजां मोजां होनना बुंथारदों नंगौ औ सेंग्रा फंबाय नोंना मालायनि रावजों गोजावफानोसै नामा औ जि जाय जाथारथोंसै साइन्सखौनो लानोसै आं दे औ दे होमबा थांलायदो थांलाय फंबाय